जो तो खोहा खोनै नांख्रु मबाय न बुंनो पो हामदिये चुई सायेला दसटा कांचनपुरनि रियां तिप्रासा बुकुकसं साक बेलाय बेमार बारिमा बाय 10टा कांचनपुरनि रेफा रेजागै धर्मनगर हस्पिटल फायजामानि तेबो साक बेमार बारिमा बाय धर्मनगरनि जीबी हस्पिटल रेफा रेजाखा जे तंमानि खकसा खक नैयाग पैसा रांबो पाई थांखा तिप्रासा तिरफ्रानि लुकुरकनो खा गोनां हामजाक मुं गोनां रकनो मोदायनि समान खलायै दुआयै लुकुरकनि थानिव सुबाचु सानजावै दङ बुकुक सं माया गोनां हामजाक मुं गोनां खकसा खक नै सुबानानि बागै गुसु साकाव लिंक रिजाक दङ बेंकनि डिटेल आरो सुबाखेबा ओरियां बुकुकसं तिप्रासा बुकुकसं हामै फानै फायनाय डीडी रिपोर्ट जरानि न्यूज ताकुम कोरोना जो तनो सानिन जुमले तिनियो चोंखे कजा कांचनपुरनि चोंखाइमके धर्मनगर कांचनपुर चियोरे फारखिये धर्मनगर फाइलेहा फाइलाइके धर्मनगर चियो चोंनो हरो मंगलबार हरोरे फारखियोहा आठपो चों हरवो एम्बुलेंस बाइके बंनो ऑक्सीजन बाइके ति नाइके चों लामाक्लाव मारो क्रिलाइये डॉक्टर नो साये चोंनोले काहाम फो हायांग फो तिनी हहाले चोंनोरो लारुदी हिये चों साइमो बाय चों हहा तंलाइये पय आइखे चोंनो जीबीओ रे फारखियोहा बंनो एम्बुलेंस बाइके ऑक्सीजन बाइके चों तुइलाइये मिया बुधबारो के बो जीबी हॉस्पिटलो चों सौफाइलाइ जाये तिनी क्रोंगिये बो बिसिबार जरा होता ओ आसु केचिनि रुगी बो सीरियस खेनिमा रुगी नो तुइलाइये जे तंमो बो नाइरि पाइहा हाये जेबा नाइरि नमा खेपाइये ताओ जराओ चिनि मोहा प खेमे निमा रांखौ पुजा काया उंगे पाइखाउये बुंबो बदिके उंगे तंजाउ तिनियो आरेमि हानि ताकुमखु मामफा हानाव फायंजो तनो चोंनो वाइनसु क्रुआनि माबाय नांक्रुआनि मानो जतनो इसोरनि मुं बायखे गाबाव जामसे नाव जत खहा खौनै नांक्रु मबाय न बुंनो प हामदिये चुई सायेला रो अनि मान बावये आसुनो खाकसा